हेलौ लोगोफोर खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं। जों दिनै थांनो नागिरदों दुमनि बाजाराव माने हिन्जावनो दख'ना नांगौनो नायनोसै माबोरै थगायनो हायो खम दामनि दख'ना होनानै दाम गोसानि होनोथ' एसेबां फैसा गैया बेखायनो खम दामनि दख'ना जेसेबां हायो होनानै थगायनो नाजानोसै। Sabi भिरावसो लानांगौमोन भिराव लाजायासै। Bikin kalau biar mana golap color ada. Bothora जा गरमखा माने गोलोमदैजोंनो दुगैजोबबाय दिनै। दायो खुसेर रोसि लोंनोसै एसे बिराद गरम ना। बोरमाथ' बेलेगाव मोननाय नङा इयावनो लाना हामदोंमोन लानायालाय। एसे पात्ता मोना ना मोजां ना बया। गरमथार बेयो जाहैबाय दुमनि साहा बागान। दायो जों बाजार खालामखांनानै बेवहाय दसे लाखिथ'दों माने एसे नायनो होननानै नायदो। बेसेबाबा गुवार बागान माने